थांनाय सालकिसा सिगां ससियेल मिडियाआव नुजागमानि त्रिपुरा हानि कक बांला बाय जाकमा होनै CBSE बोर्ड बाय नायकल जा क्लास 3 नि ससियल स्टाडिज बिजाबो आबनु नुगै त्रिपुरासा MLA बिश्वकित देबरमा खरां तिसाका बिनि उतुं त्रिपुरासा रों सुनाय रब खरां तिसा लाखा पाल खलायै आबुनि बुथायनो मानखा दिनै MLA बिश्वकित देबरमा मीडिया नि बिसिंति साकलाय रेखा आबो करेक्शन खलायजाखा ताबुनि सिमे क्लास 3 नि ससियल स्टाडिज बिजाबो त्रिपुरा हानि कक बरक बाय बांला हनि सिजाका o kok tumano MLA बिश्वकित देबरमा लोकरनो साकलाय रमान नुगै खास रांजाबेखा त्रिपुरा दफानि लोकरक जतननो सारि काहाम साल किसिसे सिगां जों ससियेल मिडिया फेसबुक व्हाट्सएप मानमानि जे CBSE बोर्ड नि क्लास 3 नि जे ससियेल स्टाडी बयो चिनी त्रिपुरा हास्तिनि लैंग्वेज बांला बाय चाकमा हिनी जे सुजाक नुगै चिनी खावो जों कस्त मानलायमानि आबो तिनि न करेक्शन खलारि जाखा आबो हंकाय NCERT डिपार्टमेंट हेकेबा चिनी SCERT त्रिपुरा गवर्नमेंट नि एजुकेशन डिपार्टमेंट नि चाप बाय ओ जे पब्लिशर्स रक आबनो नाकार सानै ओ बिसिंग नि पेज दे कुरि नंबर जे पॉइंट न आबनो करेक्शन खलायै त्रिपुरानि लैंग्वेज तबुक कक बरक ते बांला हिनी सैरि जाखा आबनि बागै त्रिपुरा हास्तिनि जत त्रिपुरा सारक न बेलायखे हामबाय मारियो जे जोंनो अमो हायके फेसबुक ससियेल मिडिया व्हाट्सएप रगो सुनो रहरै अमो हाय करेक्शन हायके बिसिनि लाइबुमानो जों सिकमैया खलायमान मानि आबो जत त्रिपुरा हास्तिनि दफाना हाम जागनाय रकनि चुबा सुबायनो तिनि आबो सम्भव उंसियो आबो आं साइजुं खलायमानि कगिया आबो नरक जतनि चुबा सु तमनि बागैनो जों तिनि अमो हाय सामरकन खायै चिनि दफानि जे हुजागना नाय तंमानि जे चिनि कक बरक न कारै गुबुनि कखनि जे सिजाक तंमानि आबो तिनि करेक्शन उंखा गते जत ताबुकनि सिमी क्लास 3 नि जे ससियेल स्टाडी बय बिसिंगो ककनो सिजाक उंखा जे त्रिपुरानि लैंग्वेज हिकै कक बरक ते बांला अमाहायकै सिरि जाखा जतननो हामबाय थिनांगो गोबांमा अमाहाय रक तंखा हिकै जोंनो साहरदि जों सब समयनो त्रिपुरासानि बागै सामुं खलायनायनि बागै त्रिपुरासा दफानि हामख्लायनायनि बागै जों सामुं खलाय थांनाय नंनि लौगिनांगो नंनि चुबासु नांगो जतन हामबाय खुलुमबायखा।